गसाइगाव सराइबिल टाउनाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज बाइक शोरूमा दिवाली धामाका अफार फोसावदों। रायजो राजा नोंथांमोना बे फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमाव गोदान मडेलनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ अफाराव बायनो हागोन आरो नोंथांमोननि गोजाम बाइकखौ मोननैसो नेमखान्थिनि गेजेरजों सोलायनानै गोदान बाइक लानो हानायनिबो सुबिदा खालामना होदों। रायजो राजा नोंथांमोना बे अफारनि सुबिदाखौ 10 नभेम्बर खालारनिफ्राय 30 नभेम्बर खालारनि गेजेराव लानो हागोन। 10,999 रां डाउन पेमेन्ट होब्लानो नोंथांमोना फाइनेन्सआव गोदान बाइक लानो हागोन आरो अफार बायदियै गंनै हेलमेट 5 लिटार पेट्रल फ्रि सार्भिसेस खालामनो हागोन। लोगोसे 500 रांजोंनो नोंथांमोना गोसो बायदियै गोदान बाइक बुकिं खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना खेबसेयावनो आबुं रां होनानै बाइक बायोब्ला 1000 रां मोनफिननो हागोन होननानै फोरमायदों फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमनि बिगोमा बिथाङा। बाइक बायनाय समाव रायजो राजा नोंथांमोना लोगोआव आधार कार्ड, पान कार्ड, बेंक पासबुक बायदि फोरमान बिलाइफोरखौ लानानै थांफानांगोन। सराइबिल पुलिस थानानि साखाथियावनो थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमनिफ्राय गोदान बाइक अफाराव बायनो थाखाय मख'नाय मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन। मबाइल नाम्बारा जाबाय 8135872656 आरो 9101547892। प्रथमते सबके आमार आगन्तक दीपावलीर शुभेच्छा ज्ञापन करिছোঁ सबके। आमार समक्षे राइजर प्रतिजन मानुहक मैं आन्तरिकभावे आमार फुंखा एन्टारप्राइज सराइबिल जितु शोरूम आछे এই शोरूমৰ ফালৰ পৰা सबके आन्तरिकभावे अभिनन्दन ज्ञापन करिছোঁ। नमस्कार। আজি চাওক, আজি আমাৰ ফুংকা এণ্টাৰপ্ৰাইজ যিটো চৰাইবিলত শ্ব'ৰুম আছে এই শ্ব'ৰুমৰ ফালৰ পৰা আমাৰ দিৱালী এটা ধামাকা চলি আছে। দিৱালী ধামাকা হিচাপে আমি কিছুমান অফাৰ দিছোঁ। ইয়াৰ ভিতৰত হ'ল কোনোবা যদি আমাৰ ইয়াত গাড়ী লয় তেনেহ'লে আমাৰ ইয়াত ফাইনেন্সৰ ব্যৱস্থা আছে, সুন্দৰভাৱে ব্যৱস্থা। আৰু লগতে আমাৰ ইয়াত যদি মানুহে ফাইনেন্সত যদি গাড়ী লয় তেনেহ'লে সিহঁতৰ কাৰণে ডাউন পে'মেণ্টটো একদম নিতান্ত কম কৰি দিয়া হৈছে। 10,999 টকা ডাউন পে'মেণ্ট দিলেই আপোনাৰ যিকোনো গাড়ী লৈ যাব পাৰিব। আৰু লগতে গাড়ী লোৱাৰ লগতে আপোনালোকে 5 লিটাৰ যিটো পেট্ৰল আছে এইটো ফ্ৰী পাব। লগতে 2টা হেলমেট পাব ফ্ৰী। এইটো মানে অফাৰ চলি আছে। আৰু যদি কেছ পইচা যদি কোনোবা যদি গাড়ীটো লয় তেনেহ'লে 1000 টকা কেছবেক আছে। লগতে যিটো মানে অফাৰ চলি আছে আমাৰ 2টা হেলমেট, 5 লিটাৰ তেল তথা আমাৰ এইটো মানে চলি আছে আৰু কি। এতিয়া অফাৰটো বৰ্তমান নৱেম্বৰ মাহৰ 10 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হ'ল। গোটেই নৱেম্বৰ মাহেই থাকিব। আমাৰ নৱেম্বৰ মাহৰ 30 তাৰিখলৈকে থাকিব এইটো। আমাৰ ইয়াত গাড়ী যদি ডকুমেণ্ট ল'ব বিচাৰে ডকুমেণ্ট হিচাপে লাগিব আমাৰ প্ৰথমতে হ'ল আপোনাৰ আধাৰ কাৰ্ড, পেন কাৰ্ড আৰু লগতে পাছবুক। এই তিনিটা পালে আপুনি অতি সহজতে পাই যাব। আপুনি যিকোনো পুৰণা গাড়ী আনক, ইয়াতে এক্সচেঞ্জ কৰিব পাৰিব আপোনালোকে। আমাৰ শ্ব'ৰুমত যদি কোনোবা যদি যিকোনো গাড়ী যদি বুকিং কৰিব বিচাৰে আপোনালোকে 500 টকা দিলেই হৈ যাব। আমি অঞ্চলৰ প্ৰতিজন ৰাইজক অনুৰোধ জনাইছোঁ, আপোনালোকে যদি গাড়ী ল'ব বিচাৰে তেনেহ'লে আপোনালোকে আহক আমাৰ ফুংকা এণ্টাৰপ্ৰাইজ হিচাপে যিটো আমাৰ চৰাইবিল শ্ব'ৰুম আছে, আহক। আপোনালোকে ভাল এটা ৰেছপন্স পাব। আপোনালোকে যিকোনো যেতিয়া সহায় সহযোগিতা দৰকাৰ হ'ব তেতিয়া আমাৰ এই শ্ব'ৰুমৰ পৰা আপোনাক সহায় সহযোগিতা দিয়া হ'ব। শ্ব'ৰুমৰ কণ্টেক্ট নম্বৰ হিচাপে আছে আমাৰ 813135872656 আৰু এটা নম্বৰ আছে 9101547892। এই নম্বৰ কণ্টেক্ট কৰিলে হৈ যাব আপোনালোকৰ। এই নম্বৰত পাৰিব আপোনালোকে बिटिआरनि रायजो राजानिसिम आरो लोगोसे आसामनि रायजो राजानिसिम गिबि गिबियावनो जोंनि फुंखा एन्टारप्राइज जे बाजाज श'रुम दङ सराइबिलनिफ्राय जोंनिफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरनाय जाबाय। आरो लोगोसे फैगौ जे दीपावली जे उत्सव फैगासिनो दङ जोंनि गेजेराव बिनिबो गोसो गोरबोजोंहाय नोंथांमोनखौ गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा दिनै जोङो बाजाज जे माने जोंनि श'रुम दङ सराइबिलावहाय फुंखा एन्टारप्राइज बेनिफ्राय जोङो दा बर्तमान मोनसे अफार सोलिगासिनो दङ।
माने दिवाली धामाका मोनसे सोलिगासिनो दङ बे हिसाबै जोङो खुब खम फैसानि मुल्यआवहाय जोङो गारिखौ लांनो हागोन जोङो बावहाय 10,999 होनानैनो जोङो गारिखौ लांनो हागोन फाइनान्सआवहाय आरो लोगोसे दिवाली हिसाबै जोंनो स्पेशल गिफ्टबो होनाय जादों प्रत्येक गारि जाय लांगोन बिथांमोननो गिफ्ट होनाय जादों माने स्पेशल मोनसे गिफ्टथ' थाखागोन बेजों लोगोसे प्रत्येक जे लांगोन बायनानै बिथांमोननोहाय मोननै हेलमेट होनाय जागोन आरो लोगोसे 5 लिटार थावबो होनाय जागोन फ्रि आरो बेजों लोगोसे जोंनि जे श'रुमावहाय जायफोर फैनानैहाय केस फैसाजों लांगोन बिथांमोन माने केसबेक 1000 होनाय जागोन आरो लोगोसे गुबुन जे धामाका जे सोलिगासिनो दङ गिफ्ट आइटेमफ्रा बेबो थाजोबगोन गासैबो लोगोसे जोंनि बे फुंखा एन्टारप्राइज हिसाबैहाय जोङो बा फाइनान्स एभेलेबेल दा बे हिसाबै जोङो 1 नम्बर जादों पासबुक पेन कार्ड आरो आधार कार्डखौ जोङो होनांगोन आरोना जोंनि बे बर्तमान धामाका सोलिगासिनो अफार सोलिगासिनो बे अफारा फैगौ नभेम्बरनि 30 तारिखसिम थागोन दानि 10 तारिखनिफ्राय आरम्भ खालामबाय दिननिफ्राय जागायजेननानै नभेम्बर मासनि 30 तारिखसिम अनलाइन औ दङ जोंनावहाय अनलाइन बुकिं खालामनायनिबो सुबिदा दङ अनलाइन बुकिं खालामोबा जोङो 500 रां होग्रोनांगोन आरोना नोंथांनि श'रुमाव मा जोंनि श'रुमावहाय बाजाज ब्रेन्डनि जेसेबां गारि दङ नोङो N60 पालसार N150 पालसार 220 दा पालसारनि जेसेबां दङ औ नोंगौ जोंनि बे श'रुम बे श'रुमावहाय एक्सचेन्जनिबो मोनसे सुबिदा दङ नोंथांमोना जिखुनु कम्पानिनि गारि लाबोबाबो बावहाय एक्सचेन्ज खालामनानै लांनो हागोन आरोना रायजोफोरखौ मोनसेनो मेसेज होगोन दा बर्थमान जों नुबाय जे माने जोंनि ओनसोलावहाय जोङो सोरबा गुवाहाटीनिफ्राय फाइनान्सआव गारि लाबोयो थगायजायो अनेक जादों बेबायदिनो अनेक केस जागासिनो दं बावहाय अनेक रकम थगायजायो जोङो लकेल जायगायावनो जों जुदि फाइनान्स मोनगासिनो दंखायोबा खुब खम बेसेननि गेजेरावनो जुदि जों मोनदोंब्ला जोङो बाव लानायानो गाहाम जायो मानो होनबा जोङो जे माने माखासे प्रब्लेम्सफ्रा माबा प्रब्लेम फैयोबा जोङो जोंनि बे माबाजोंहाय श'रुमनि जे मालिक दङ बा जोंनि स्टाफ दङ बे स्टाफजों मोजाङै कनसाल्ट खालामनानै प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हागोन